दिनै बहाय आइजो बिपिएफनि दाराय क'क्राझार जिल्लायाव खुंनो फैदों। दिनै बे जोंनि जोबथा जोङो 10टा जिल्लायावनो गिदिंखांबाय। जेरावबो जों नुदों जे आइजोफोरनि सांग्रांथिया जोबोद बाख्नायथाव, जोबोद मोजां। क'क्राझाराव मोनसेल' ब्लक, अब्लाबो दिनै आइजोफ्रा गोबां आइजोफ्रा बहाय बाहागो लादों प्राइमारि कमिटिनिफ्राय। आं ओंखायनो गिबियावनो बिथांमोनखौ साबायखर बावग्रोबाय। आरो बेजों लोगोसे आङो गासै क'क्राझारबासि जेसेबां रायजोफोर दङ, आइजोआनो जाथों, आइजोफोरनि माने गाव गावनि पजिशनाव थानानै राजखान्थि भाबै समाजनिति भाबै खामानि मावलांथों। आरो फैगौ 2024 सननि जे MP इलेक्सन, बहाय गामि गामि थांनानै न'खर न'खर थांनानै जाहाथे सैथोयै माने बबे राजखान्थि दोलोआ मा मावगासिनो दं आथिखालाव आरो सोरनि दाराय जोंनि भबिसतआ माने जोंनिफ्राय खोमसिया स्रा जागोन, बेखौ फोरोंहैथों। जों बिनि थाखायनो बिथांमोनखौ कचिं होदों। 75,000 रांखौ बिथांमोना थांनाय 2020नि जे BTC इलेक्सन, बे समाव बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो होनो होनदोंमोन। बिथांमोनहा बे समसिम सेल्फ हेल्प ग्रुपआनो मोनसेबो गैया। बे सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा जों बानायनाय, जोंबोथ' सेल्फ हेल्प ग्रुपखौ बानायनानै होदों, गाइड खालामदों जोङो। नाथाय बियो सेन्ट्रेलनिनो मोनसे आसनि, बियो BTCनिबो आसनि नङा, सोरबा प्रमद बर'नि नङा। बे सेन्ट्रेलनि स्किम, बियो सेन्ट्रेलनि स्किमनि गेजेरजों आइजोफोरनो अनुदान दङ। जों बेखौ मिथिनानै आइजोफोरनो जोङो माने सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ दानानै होदों। NRLMनि गेजेरजों रेजिस्टार खालामहोदों। बेनिफ्राय ब्लकनि गेजेरजों बिथांमोना रिभल्भिं फान्ड सेल्फ हेल्प ग्रुपआ जेन रेजिस्टार जागोन 25,000 फैसाखौ बिथांमोना मोनखायो। बेनिफ्राय मोजां खामानि मावोबा बिथांमोना फैसाखौ मोनखायो, गभर्नमेन्टनि खा बियो। दा बेहाय बे बेलायाव जोङो 2009 सननिफ्राय बे समाव आं BPF आइजो वुमेन BPFनि आफादगिरिमोन। बे समनिफ्रायनो जोङो BTC सरकारनिफ्राय 5,000 करि जोङो मोनसे अनुदान IBS स्किमाव होबोदों। बे समाव 500थाल' सेल्फ हेल्प ग्रुप दंमोन रेजिस्टार जानाय। रेजिस्टार नङाबा जायनो मोनो होनो मोना नियम दङ। नङा बयबो आंहाबो दं होननानै बिगोन ना, माखासे बाजेटनि खोथा थायो। जों 500था सेल्फ हेल्प ग्रुपनो BTCआव जों प्रथम 2009आव होजेनदों। बिनिफ्राय फैयै फैयै बोसोरै बोसोरै बांलांबाय थादों। दा बिनिफ्राय माने BTC सरकारा बोसोरबायाव 75,000 थाखा होनांगौनि मोनसे बाजेट प्रस्तुत खालामखानाय दङ BTC सरकार हिसाबै सेल्फ हेल्प ग्रुपनो। ओरैनोथ' सरकारनिफ्राय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय मोननाया मोनखागोन, लनबो मोनो बिथांमोनहा दंखायो NRLMनि गेजेरजों। BTC सरकाराबो गावनो बेफोर फैसाखौ बोसोरै बोसोरबायाव 75,000 मोननायखौ लाहैदों। दा बे बाथ्राखौनो बिथांमोना थोंजोङैनो जायनो भट होयो बेनोनो सेल्फ ग्रुपनो 75,000 थाखा होगोन होननानै बुंदोंमोन। नाथाय दिनैसिम होनो हायाखै बिथांमोना। दा बबेबा जायगायाव बिथांमोनहा चेक रानलाबायदों, जों नुदों। नाथाय चेकआ बिदि पाब्लिक मिटिङाव रानजानाय जिनिस नङा। जोंबो रानफेराखै, जोंबो बुंफेराखै। सरकारा मालाय सरकार हिसाबै नियमजों होगोन। दा बे सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसाफ्रा आजिखालि अनलाइनसो जायो। नाथाय दिनै UPPL सरकारा माब्रैहाय चेकखौ बाहेरायाव लाबोनानै रानदों, बे सोंनांगौलगिया बाथ्रा, मिथिनो गोनां बाथ्रा। आरो बासिया BJP, UPPL, GSP अबर' जयै सरकारखौ खुंगासिनो दङ। सरकार खुंनायावबो बिथांमोनहा दिनै लोब लोब BPFनाव जइन जादों। अथ'सो BPFआ सरकार गैया। हाग्रामा महिलाया दिनै सरकार गैया, पावार गैया। बोसोरबा ज' रायजोखौ खुंनांगौमोन बिथांमोनहा, नाथाय दिनै बिथांमोनहा जयै थानो हायाखै। दिनै BJPनि प्रति सरकाराव थानानै UPPLआ जेरैबायदि बेबहार खालामनांगौमोन, जेरैबायदि मिलिनानै खामानि मावनांगौ, निस्सय मावनो हायाखै। जायनि थाखाय दिनै BJPफ्रा BPFआव फैदों। आरो गोबां UPPLनि दैदेनगिरि जायफोर माने UPPL जन्मनिफ्रायनो दंमोन, UPPLआवथ' बारा गोबाव जायाखै, नाथाय बिनि रोदाया जाहैबाय BPPF, गेजेराव PCDRमोन, बेनिफ्राय नै UPPL। दा गासिबो दैदेनगिरिफ्रानो दिनै UPPLआव फैदों। माखासे जाय भटार, जाय माने साधारन बिथांमोनहा BPFआव दंमोन, नाथाय परिबर्तन नामाव 75,000 थाखा मोनगोननि बाथ्राखौ लानानै, अरुण'दय आसनिनि बाथ्राखौ लानानै आरो 1 भट 1 जब, गांसे भटआवनो गांसे साख्रि होगोन होननानै बुंनायाव बिथांमोनहाबो UPPLनो भट होदोंमोन। दा बिथांमोनहा दिनै बुजिनो मोननानै मोनसेबो खामानि जायैखौ नुनानै IYनि न' लुनो होननानै फैसाखौ लायो, लुफुंनानै होआ। सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा होगोन बाय होआ।
वान भट वान जब बहा सासे भट गांसे भटआव साख्रि मोनसेबो साख्रिखौनो रावनोबो होनो हायाखै बेफोरखौ नुनानै दिनै दोलोनि जानानै मोनबो खामानि मोनबो सहाय होनो हायैयाव दिनै लिडारफ्रा फैदों आरो इउपिपिएलआ फुल्लि फेइलार सरकार इउपिपिएलआ जेबो मावनो हायाखै प्रमद बर'आ थगायोल' गाव खामानि मावनो हायै गावनि फेइलारखौ बिथाङा हाग्रामा महिलारिनाव दाय जाबसिनो आरो गाव थगायोल' खोथा उदाहरनाव आं नैबेखौ बुंगोन जे सेन्ट्रेल सेलेक्सन बर्डखौ लानानै बिथांमोनहा बुंदोंमोन जे हाग्रामा महिलारिया हाइकर्ट केस खालामनानै जोङो दिनै साख्रि होनो हायाखै थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडखौ होनो हायैनि जे क्षमता दंमोन बेखौ जों होनो हायाखै होननानै गुबुनफ्रा बुंदोंमोन राजु नार्जारिमोनहा दाय होदोंमोन नाथाय नै दिनैनिफ्राय सानबा सिगां प्रमद बर'आ गावनो बुंबाय जे सेन्ट्रेल सेलेक्सन बर्डखौ जेला गभर्नर सासन फैदोंमोन होनबा सिफायनाय जादोंमोन बेनिफ्राय हाइकर्ट खालामनाय जादोंमोन होनदों मा बुंखो हाग्रामा महिलारि बिथांलायनो सेन्ट्रेल सेलेक्सन बर्डखौ CSBखौ मोजाङै दाफुङाखैमोन गोरोन्थिमोन ओंखायनो बेखौ सिफायदों दिनै सेन्ट्रेल सेलेक्सन बर्डखौ सिफायनाय माने बिटिसिआव साख्रि होनो हाया जेसेबां साख्रि होदों नंखाय आसाम गभर्नमेन्टआ थोंजोङै साख्रिफोरखौ गावसिनि दारै होदों आरो बिटिसिआव जाय मोननांगौ बे मोननांगौ रोखोम मोनाखै जोंनि बर'फ्राबो 10%आवसो थांफिनबाय 10% ST रिजार्भ बेखौल'सो मोनदों बिनिथ' बांसिन मोनाखै दिनै बेनो प्रमान जे प्रमद बर'आ थगायो खुनु रावखौबो मोनसे मोजां लामाजों बिथाङा दैदेनाखै 17 बोसोराव हाग्रामा महिलारिखौ जाख्ल'दों बुंदों नाथाय रायजोआ नुदों जे हाग्रामा महिलारिया जाख्ल'दोंना जौगाखांनाय खामानि मावदों बिथाङा मा बुंनो नागिरदों आंथ' बुजियो बिदि हाग्रामा महिलारियानो 15 बोसोरखौ जाख्ल'बायबा जोंलाय दासो गोदानै फैदों जों मन'क लाबगोन बे निथिजों दिनै प्रमद बर'आ जोंनि बिटिसिनि जे गोहो बेखौ लाखिनानै थानो हायाखै बिटिआरआवथ' बिदि साख्रि होनायनि खुनु रुल्सआनो गैखाया आइनाव फैखायाखै दिनै बिथांमोना बिटिसि एकर्डनि बाथ्राखौ हानहरनो नागिरदों 6 शिडिउल मा बेखौ बुङाखै बिथांमोना सान्थि सुक्ति खालामदों NDPजों सान्थि सुक्ति खालामदों नंगौ NDP बिथांमोनहा दिनै हाग्रा बंग्रायाव थानानै जोबोद खस्थ'नि गेजेरजों 35 बोसोर सोमावसारनायनि गेजेरजों बिथांमोननि थांखिनि थाखाय बिथांमोनखौ लानानै मोनसे सुक्ति जादोंमोन मिडटार्म सुक्ति बे जाबाय सान्थि सुक्ति बहाय एबसुनि प्रेसिडेन्ट जानानै माने थगायनानै प्रमद बर'आ सुक्तियाव थाफादेरदों एबसुनि जानानै दिनै जोंनि बिदा फंबाय जोंनि आंगोनि जोहोलावफोर NDPफ्रा दिनै जेलाव दङ जेलाव मानो थाखो रन्जन दैमारिजों गोबां दाबो जोहोलावफ्रा जेलाव दङ NDPनि जोहोलावफ्रा न'खरफ्रा दिनैबो कर्ट कासारियाव थांबाय थानांगौ बिथांमोननि न'खरनि गथ' गथायफ्रा आलाय सिलाय मोनजायाखै फोरोंनो हायाखै जोबोद खैफोदाव दङ दा बिथांमोनखौ दिनैसिमबो नायसनाखै खुनु धरननि सान्थि सुक्तिनि नामाव बिथाङा जेबो खालामाखै खालि सुइजारलेण्डल' बानायनो नागिरदों प्रमद बर'आ सुइजारलेण्डआ माखौ होनदों सुइजारलेण्डआ मोनसे राष्ट्र मोनसे एफा गिदिर कान्ट्रि बायदि बिथाङा सुइजारलेण्ड बानायनो मोनसे गामि सुइजारलेण्डनि फिसा मोनसे गामिखौनो बिटिसिआव गावनि सौरा गुमिखौनो बानायनानै देखायदों हायोब्ला प्रमद बर' आं साजेस्ट खालामनो लुबैदों दिनै बे मेडियानि गेजेरजों प्रमद बर' गबिन्द फेरेंगा नोंथांमोना हायोब्ला NDPफोरनि आलाय सिलाय न'खरखौ नोंथांमोननि गेजेराव जुदि माबा मोनसे बिथांखि दङब्ला आइजो जौगाखांनाय बिथांखि माबा मोनसे जुदि मिशन दङब्ला अमा मिशन बोरमा मिशन बायदिसिना मिशन माने दाउ गुफुरजों बरफ बायदि लुफावलाय स्लाय नोंथांमोना बिथांनि न'खरखौ नायहै बिथांमोना बेसेबां खैफोदाव दङ दिनै जोंहा बिटिएफआ सरकार गैया सरकार दंबा नायसनगौमोन हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै बुंदों जे NDPफोरनि केसखौ सरकाराव फैयोब्ला आं नायगोन आरो मावनो हागोन होननानै बिथाङा रायजो राजानि सिगाङाव खोथा होदों बे खोथाखौ जोंबो रोखा नङा जोंबो ससियेल मिडियायावसो नुदों दा बे खोथाखौ माने रोखा नङा चन्दन ब्रह्मआबो एवथुदोंबाबो राव मेवै बायदि जेबो खोथाखौ बुङाखै ओंखायनो दिनै जों चन्दन ब्रह्मआ जे इउपिपिएलआव थांमारगोन जों बे खोथाखौ स्रा बुंनो हाया आरो रोखा नङा चन्दन ब्रह्मखौ जों मान होयो बिथाङा दिनैसिमबो बिटिएफनि लेङाइ आफादगिरि बिथांखौथ' एक्सपेल खालामाखै दिनैबो दङ बिथाङा जुदि जेबो सानाजासेनो बिटिएफ राजखान्थि दोलोआव फैनानै खामानि मावफैयोबा दिनैबो लोब मानसिफ्रा चन्दन ब्रह्मखौ बरायगोन आरो जुदि बिथाङा इउपिपिएलआव थांमारोब्ला दिनै इउपिपिएलनि जि अबस्था गावनिनो माने दोलनि लोगो BJP नागारजोब्बाय गावनिनो गासिबो मावथि लिडार इउपिपिएलनिनो लिडारफ्रा नागारजोब्बाय बे अबस्थायाव जुदि चन्दन ब्रह्मआ
जुदि UPPL आव हाबोब्ला जोबोर अन्थाव बाथाव जागोन जों दुखु मोनगोन गावनो गावनि आथिङाव रुवा दानना लानाय जागोन एबा लकसभा बिसायख'थिनि थाखाय जोबोद रोखा हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय जुन दाननिफ्रायनो जेबायदि फुड रेलि खालामनानै एखेबारे खस्थ' खालामदों दोलोनि थाखाय आरो बे BTC खौ उद्धार खालामनो थाखाय बेखौ बयबो मानिदों हाग्रामा महिलारि जे गमामायैनो हारिनि थाखाय खामानि मावगोन बे ओनसोलनि थाखाय खामानि मावगोन बयबो हारि माहारिनि गेजेराव खामानि मावगोन बिनि थाखाय बिनिखाय बयबो मोजां मोनदों आरो दिनै बयबो साखाफारा जोंथ' आइजो हिसाबै साखाफारा गाबोननो भट जायोबाबो जों देरहानायाव दङ जुदि जोङो एबार बुथ कमिटिफोरनि गेजेरजों जेराव भट सेन्टार बे भट सेन्टारफोरनि गेजेरजोंनो जों मोबिलाइजखौ खालामगोन आरो बे प्रत्येक भट सेन्टारावनो 100 जन जोङो दिनै जोंनि एक्टिभ वार्कारफोरखौ गायसननानै दोनबाय बिथांमोनानो मोबिलाइज खालामगोन आरो जोंबो सम